गिबियावनो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोंनि खुलुमनायखौ बावग्रोबाय। लोगोसे गासै सुबुं माहारिनिसिम जोंनि धोरोमारि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय आरो बाथौ बिबुंसारनि नखरनि गासै दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। आथिखालनि कर'ना भाइरासनि जि गाज्रि गोहोम गोग्लैनायाव बाथौ गौथुमनि बा बाथौ धोरोमनि फोसावनाय फेहेरनाय आरो समाज फोसाबनाय, सोलोंथाइ जौगाहोनाय गोबांथार हाबा मावनो गोनाङा उनफिननानै थालांबाय। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा 6 जुलाइ 2021 मायथाइ खालारखालि जोङो सावरायनानै थांखि लानाय जादों जे अनलाइननि राहाजों बाथौ आरज मेथाइ खननाय बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय जोङो सावरायनानै थांखि लानाय बायदियै मोनद' दिंखन, बे मोनद' दिंखनखौ जोङो खुंफुंनो थाखाय थियारि खालामनाय जादों। गिबि दिंखन महरै ख दिंखन होनाय जादों। बे दिंखनाव जायखिजाया बाथौ आरज मेथाइखौ फंबाय बिनानावमोना बादायनो हागोन। सेथि दिंखनाव दङ हांख्रायनाय आरो नैथि दिंखनाव दङ बरायनाय बाथौ आरज मेथाइ, थामथि दिंखनाव दङ बाख्नायनाय, ब्रैथियाव दङ राहा बिनाय आरो बाथि दिंखनाव दङ बोर आरो निमाहा बिनाय। बेबादियै जोङो बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारिखौ गाव हारसिङै खननाय बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा बेवहाय बैसोनि सिमाखौ मोनसे थि खालामनानै होनाय जादों। 10 निफ्राय 25 बोसोर बैसोनि फंबाय बिनानावमोना बादायनो हागोन। दायो बाथि दिंखन जोबखांनायनि उनाव जोङो मोनसे सम, थि खालार, थि थावनियाव लिंहरनाय जागोन। दा बावहाय 10 सायख'खांनायनि उनाव जोङो बिथांमोनखौ लिंहरनाय जागोन एबा टप 10 मोनगिरि बादायगिरि बिथांमोनखौ जोङो मोनसे थावनियाव लिंहरनाय जागोन आरो बावहाय जोङो 10 बादायगिरिनिफ्राय सायख'जानाय 10 मोनगिरिखौ जोङो मोगामोगि लानाय जागोन। बे मोगामोगियाव जोङो बाथौ आरज मेथाइ खननाय आरो बाथौ धोरोमजों सोमोन्दो थानाय मोननैसो सोंगाब सोंनाय जागोन आरो बाथौ आरजनि सोमोन्दै आरो गावनि गोसो खौरांनि सोमोन्दै बावहाय फंनैसो बिबुंथि जों लानाय जागोन। दा बेनि उनाव जोङो सेथि, नैथि, थामथि मासिनि थाखाय जोङो बान्था सायख'नानै होनाय जागोन आरो 2 थुलुंगा बान्थानि थाखाय जोङो सायख'नाय जागोन आरो 5खौ साबायखर बान्थानि थाखाय जोङो सायख'नानै बान्था राननायनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनिफ्राय जोंनि खावलायनाया बे गंफ्रोमबो जिल्ला दैदेनगिरि, बियाबनि दैदेनगिरि आरो खोन्दोनि दैदेनगिरि बा गासै बाथौसा नोंथांमोनखौ जोंनिफ्राय खावलायनाय जे साफ्रोमबो 10 निफ्राय 25 बोसोर बैसोनि फंबाय बिनानावमोना बादायनानै बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव मदद होगोन, जोङो बेखौ मिजिंथिबाय। जों बावहाय खावलायबावनो सानदों जे आसामनि गुबुन गुबुन हादरसायाव थानाय जेरै अरुणाचल, बांलादेश, दिल्ली, वेस्ट बेंगल, दा बेफोरबायदिनिफ्रायबो जोङो साफ्रोमबो बादायगिरि बिथांमोना बादायनायाव बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारिखौ जाफुंहोगोन होननानै जों मिजिंथिदों। लोगोसे जोंनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनाय थादों बाहागो लानो थाखाय। दा जोङो बावहाय सेथि बान्था महरै 15,000 होनो होननानै जोङो बावहाय थि खालामनाय जादों। बेजों लोगोसे
फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे आरो नैथि बान्था महरै 11,000 फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे, थामथि बान्था 7,000 रां, फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे, थामथि बान्था 7,000 रां, फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे आरो थुलुंगा बान्थायाव 3,000 आरो बेबायदियैनो फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे आरो साबायखर बान्थायाव जोङो साबा लानाय जादों। बावहाय 2,000 आरो सिगां सेथि नैथि बान्थायाव जिबायदि बावदों बेबायदिनो फोरमान बिलाइ गांसे, नेरसोन बान्था गंसे, धोरोम बिजाब गांसे, आर'नाइ गांसे बेबायदियै जोङो बावनो थाखाय थि मोनसे खालामनानै जोङो लानाय जादों। दा बेनिखायनो जोंनि खावलायनाया बे बावहाय गोसो गुदुङै साफ्रोमबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जेन जाफुंहोगोन जोङो बेखौ मिजिंथिबाय। आरो बेनिख्रुइ गोबांसिन मोनथिनो गोनां थायोब्ला जोंनाव थोंजोङै कल खालामनानै मोनथिनो हागोन। बावहाय जोङो जानबुं नाम्बारखौ होनाय जादों आरो बावहाय जोङो PDF फाइल मोनसे खालामनानै हगारनाय जागोन। बादायखान्थिनि फारिलाइ होननानै जों खालामनानै लानाय जादों आरो बेखौ जोङो बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोङो बे रादाबखौ जोङो फोसावनो थाखाय थियारि। बेखिनियावनो गोजोन्थों।